लागावलायबाय नै ना एवदों माथो मोजां नुवा बारा सान्दुं गोसाथारलै बे कुकारनि ओंखाम ओमफ्राय ना बे नाया एसे दंबावो नै इयाव एसे होबावनांगौ नाया बुरजालै मबाइलावसो फिसा एसेल' नुयो खिन्थु नाया बुरजाथार मबाइलाव खिन्थु फिसा ओमफ्राय एसेल'बो नुयो आरो बे नायाबो बुरजाखा नायाबो फिसा नङा गिदिरसो मबाइलाव ओमफ्राय फिसा नुयो बांद्राय एरबाय थाबा खामगोन ओइ मोनबायथ' नै गोजा जालायबाय र' एसेबाव माखासे मोनबाय नै ओमफ्राय माखासेखौ एवबावबाय एबारनिया ना फिसा ना मावा ना मा होनो बेखौ ना मावा एबारनिया बै नै बियो एसे गिदिरमोन आरो जाबाय बियो नै बेसे गोथावसिना जाबाय नामा ओंखामा जाबाय नामा जासिगोन फाइनालि बेबो मोनथारसिगोन ना मावायाबो एसे गुफुर नुदों मबाइलाव ओमफ्राय एसे गोजा जाबाय जारां साइसनो खिन्थु मबाइलाव गुफुर नुदों र' दा मोजां देखायनोसै ओइ बेयाव फानलु होआसै माथो दे लुगैनाङालै ओमफ्राय नै जोबथारनायाव ना गिदिरजों ना फिसाजों लगायबाय ओमफ्राय ना फिसाखौ माबा गुफुर नुदोंलै खिन्थु एसे जाथि जाबाय आरो ना मोनबाय गोजा बे मबाइलाव बोरैबा गुफुरसो नुगासिनो नै देन्जार गोथाव जाखासिगोन ओमफ्राय बै फानलुखौ आं जागोन फानलु एवनायखौ थाइनै फानलु एवनाया जानोसै नै ओंख्रिया बे टमेट' ओमफ्राय बियो लाब्रा ओंखाम बास लागावनोसै ओंखामा फिथा बायदि नै लावदुमसो बैखौ टमेट' बाथोनखौ बिराद गोथाव मोनो आङो दे होमबा नायलांबाय थादो बस